बेथ' हेफाजाब होनबाथ' नोङो हेफाजाब होब्ला नों पार्लियामेन्टआव नोङो बे माखासे माबाफोरखौ नों रिभिउ खालामनांगोन। फार्स्टआव नैबे माने जानाखि कनस्टिटिउसननि आं दहाय फरायनाय माने 366 आर्टिकेल ओमफ्राय 25 साब क्लज बेखौ रिभिउ खालामनांगोन। बे जाय ट्राइब्स बेखौ ट्राइबेल बानायनाय जायो होननाय बाथ्रा बेखौ फार्स्टआव रिभिउ खालामनाय जानांगोन। ओमफ्राय गोदान मोनसे नोङो बेयाव माबोरैबा एसटि खालामनो हायो बे क्लजआव नों सोसननांगोन। ओमफ्राय बिनि बादि नोङो बे आं दहाय बुंनाय बादि बे लुकुर कमिटिया होनाय मोनबा क्राइटेरिया बे क्राइटेरियाखौ सोलायनांगोन। बे मोनबा क्राइटेरियाखौ सोलायनानैसो नोङो गोदान क्राइटेरिया होनानै माने मोनसे लिबारेल मोनसे क्लज सोना होनानै नों बानायाब्ला नों बे राजबंशिखौ मदद होगोन मागोन होननाय बे पलिटिकेल आरोखि बेना ओरैनो जास्ट माने गावनि माने लाब मोननो थाखाय फैगौ इलेक्सन जाहाथे लाब मोनो बिनि थाखाय बे बुंनाय आरोखि बेनिफ्राय जेबो नङा। ओरैनो नैबे माने माबाखौ मोनबा जे क्राइटेरिया होदों लुकुर कमिटिया बे क्राइटेरियाखौ माने एमेन्डमेन्ट लाबोनो थाखाय 2014आव सेस्था खालामदों माखासे वार्ड सेथनि थाखाय 2022आवबो खालामदों 2022, 2014 बेयाव जानाखि एमेन्डमेन्ट लाबोनो नागिरदों बेबो जायाखै दाबो जायाखै दा गथे लुकुर कमिटिनि जानाखि माबा रिपर्ट बे लुकुर कमिटिनि रिपर्टआनो फाइनाल आरो बाइन्डिंस दा बे आरोखि दा हाया बे दा बे बुंनाया ओरैनो राजनितिनि माबाजों बुंनाय जादों। दा नोङो ओरैहाय माबा नांगौब्ला नों बेखौ जायनाखि प्रप'जाल हरगोन आसाम गभर्नमेन्टआ हरगोन बिसोरो आगोलाव जेरै हरदोंमोन तरुन गगৈ समाव हरदोंमोन जेरै माने 6 जनगोष्ठीखौ एसटि होनांगौ होननानै बे प्रप'जाल हरनायखौ दिनै आरजिआइआनो दाननानै दोनदों। रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बेखौ दाननानै दोनदों। फार्स्टआव थाङो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियानाव रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाआव थांनायनि उनाव बियो थांगोन NCST नेसनेल कमिसन फर सिडुल ट्राइब एन्ड माने सिडुल कास्ट बेयाव थागोन आरो बेनाव मिनिस्ट्रि अफ ल एन्ड जास्टिस बे दंबायो। बेफोरनिफ्राय गासिबो मतामत लायाब्ला बिसोरनि माने मतामतआ खोब माने कम्पालसारि दा बिसोरनि मतामत लायाब्ला बिसोरनि फरवार्डिं लायाब्ला बिसोरनि माबा लायाब्ला पार्लियामेन्टआबो जेबो खालामनो हाया। नों हाजार हर सोरबा मन्थ्रिया बुं सोरबा गभर्नमेन्टआ बुं गभर्नमेन्टआ बेखौ खालामनो हाया मन्थ्रिया खालामनो हाया बेखौ अनलि पार्लियामेन्ट आरो पार्लियामेन्टआ जेब्ला माबा लागोन अब्ला नैबे माने आरजिआइनि NCST कमिसननि रिपर्ट एखेबारे बाइन्डिं आरोखि मास्ट लाथारनांगोन बे सारानो हाया आरोखि जायनाखि 6 जनगोष्ठी एसटि होनाय बेखौ जोङो आगोलनिफ्राय जेरै बुंदों जों बुंबाय थालांगोन जे बिसोर एसटि जानो हाया बिसोर क्राइटेरिया गैया आरो क्राइटेरिया माने मिलायै बे माने 6 जनगोष्ठीफोरनो एसटि होनाया बे माने जाखाया आरो बिदिखौ जोङो सापर्ट खालामा आरोखि बेखौ जों बुंलांगोन। आरो हा हुनि खोथाथ' बेनोखा बे जोंनि ट्राइबेल माने बेल्ट ब्लकआव खुनु माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया हा मोना आरो 6 सिडुल एरियायाव इसेबां दं बे 6 सिडुल एरियायावबो माने आयेन गैयाजासे आयेन सिफायनानै खुनु नन ट्राइबेल मानसिफ्रा हा मोना बेयावथ' जों स्टेटआ गोराखा। आं मोजां मोनदों मोनसे खोथा बुंनायखौ हाग्रामाया बुंनो हादों जे माने एबार माने जायफ्रा माने माबा गोनां आयेनजों गनायजानाय बेखौ होनदों आरोखि आयेन बादियै माने हाखौ होनाय जागोन बे बाथ्राखौ बुंदों। दा गथे मोजां बाथ्रा आयेनखौ मानिनानै होनांगौ हाया जाय मोननांगौ मोनगोन बयनोबो हो आयेनखौ मानिना हो आयेनाव जायफ्रा मोननांगौ बेखौ मोनजोबदों जोंहा बेयाव बादा जेबो गैया आरो जों खुनु माबा मोनसे जाथिनि बेरेखाबो जों नङा खुनु जाथिया माने गाज्रि मोननो नाङा खुनु जाथिनि बेरेखा जों मावलायनो नाङा जाथि बेरेखा थांना जोंनि टारगेटआ मा जोंनि माने डिमान्डआ जे जों 6 सिडुल माने आयेनखौ जों सिफायनाङा आरो जोंनो जेरै आयेन होबाय लेन्ड माने हानि आयेन बे आयेनखौ जों मानिनानै सोलिनांगौ जोंना बेयाव दं आरोखि बे थिग। आरो बे राजबंशिफोरनि जायनाखि मैया दाखालि आन्दलन खालामनानै बेखौ गिनां खारखोमानाय बेखौनो जों मा गिनां खारखोमानाय बांसिन दावराव देख्रेब नाजों नांलायदों बुंनो थांब्ला बे 2010निफ्रायनो जों बिराद नांलायबोदों पेपाराव बांसिन लिरदोंब्ला दावराव देख्रेब नाजों बांसिन लिरदों बे गज राजबंशिफोरजों अनेक थरख जादों अनेक डिबेट जादों आरो बेखौलाय बयबो नुखाजोबनाय आरो जों बेखौनो जों गिनां खारखोमानो नामा समायसाखौ गिनां खारनाङा समायसाखौ फेस खालामनांगौ जाय गिखौ जाय माने माबाफोर लोरबां जायफ्रा बेफोरसो समाजाव गिनां खारखोमायो एरायो जों समाजा गिनां खारग्रा नङाथ' जों समाजाखौ बोरै समाधान खालामनो हायो जों बेनि थाखायसो जों खामानि मावो।